खुलुमबाय बयनिसिमबो आरो नैबे आइलट नार्जारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाहैबाय आरो बेबादिनो लोगोफोर नैबे आंनि गोदानै फैनाय चेनेलाव नोंथांमोनहा बिदिनो गोदानाव फैनायबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो शेयार खालामदो आरो मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बेबादिनो लोगोफोर जोंहा मोनसे माने नैबे रायजोनि खामानि जादों दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दायो माने नै जों ओंखाम जाग्रोबाय ओंखाम जाखांनानै माने रायजोआव खामानि मावनो थांसै। दा जोंहा बेबादिनो नै ओंख्रिया मेवाइ आरो अमा बेदर आरो जोगोनार बाथोन आरो सबाय बिमा आलु एवनायमोन लोगोफोर। दा बेबादिनो जोंहा माने ओंखाम जाखांनानै रायजोनि खामानि मावनो थाखाय लाहार फाहार जाबाय लोगोफोर आरो बिदिनो नोंथांमोनहा फैगौ समफोराव बिदिनो मोजां भिडिअफोर नुगोन लोगोफोर। दा नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर अब्ला नायलांदो। मावनायनि थाखाय साफ्रोमबोनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरनानै बयनिसिमबो बेलासिनि गाहाम हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दा जोंहा रायलायनांगौ मोनथामसो बिसयफोर दङ। एक नाम्बारा जाहैबाय दा ओंखायनो जों मास्टारखौ लिंहरनाय जादों। ओमफ्राय मोनसे जाहैबाय सरकारि गावब्रा गामि जोंहा बयनिबो गामियाव गावबागाव सरकारि गावब्रा नांसिगौ। दा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा बेखौ माबा हरदों अर्डार हरबाय। दा बेखायनो बेनि सायाव रायलायनाय ओमफ्राय मोनसे जाहैबाय एफआरसि कमिटि बायदि आरोखि बेयो मोनसे बे मोनफ्रोमबो गामियावहाय बेबादि मोनसे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे कमिटि थागोन। ओमफ्राय बेवहाय माने बबे माब्लाबा डेमेज जानाय जेनेबा दैबाना जागोन माब्लाबा बारहुंखा जागोन सोरबा न' बायजागोन सोरबा माबा आबाद खेथि नस्थ' जाजागोन। दा बेबायदि खामानिफोरखौहाय नैबे कमिटिया माबानांगौ आरोखि दा पस्टिं लिरनानै बे गासैखौबो अफिसावहाय साबमिट खालामनांगौ। दा बिनि गासैबो सहि लानांगौ ओमफ्राय नैबे गावब्राखौ सोरखौ फसङो बिनि बिसय रायलायनांगौ। दा बे बिसयखौ आं खिन्थाग्रोनाय जाबाय। दा बायदियाव सोरबाफोर माबाफोर बुंनांगौ दङ बुंनो हागोन। खाथियाव मोनसे सिगांनि लामा दङ नैबे मेन रड बाहाय जोंहा दाबा मोनसे बागुरुम्बा दङ। जोंहा बे गामियानो लोगोफोर सुदिमपुर गामि होनो। दा बेवहाय जोङो नै बेबादिनो एवनो थाखाय जोङो लाहार फाहार जाबाय एवजेनबाय। लामाया जोंहा मोजाङानो लोगोफोर आरो बिदिनो गामिया बिराद गिदिर जायो। सुदिमपुर गामि होनो कुसुगाव बे मन्दिरनि सिगां। दा नोंथांमोनहा मालाबाफोर फैयोबा नुगोन लोगोफोर जोंहा नैबे सुदिमपुर गामिखौ माने गामियाबो अनेक गिदिर जाबाय लोगोफोर आरो बिदिनो बायदि माने मोजां हटेल बायदिसिना नाना बाना बायदिसिना खालामसिगोन लोगोफोर। नोंथांमोनहा मालाबा फैबा नुगोन आरोना। दा अब्ला लोगोफोर नै जोङो माने बेबादिनो मास मोनसेयाव खेबसे जोङो बेबायदि लामाखौ फोसाबो लोगोफोर। दा जोङो माने फोसाबनानै आरो बिदिनो आरोबाव लावबावबा जों हाग्राया दुबावबा आरोबाव जों खेबसेबाव एवबावगोन बेबायदिनो। दा जोंहा मेन रड जाथ'राखै लोगोफोर माने फिस जायाखै उनावहाय नायनोसै। जों लागोआ बेबादिनो नैबे ओरैहाय मन्दिरनि खाथियाव हाबदो ओरै मन्दिरनि सिगां दङ बाहाय सोनाबनि लामाजों आरो बिदि थांनानै डाइरेक्ट क'क्राझारबो थांजायो लोगोफोर आरो बेबादिनो गसाइगावबो थांजायो। जा दायो दालां बानायगासिनो दं लोगोफोर आरो जौगाफुरजोंबो थांजायो बावखुंग्रिजोंबो थांजायो। बेबादिनो लोगोफोर जों दा नै माने जिरायबाय माने सावरायबाय लोगोफोर। अब्ला एसेनोसै। आग्रा